बर' आइजो लिरगिरि गौथुमनि 23थि बिसान गाम्बारि लाइसिखौ बेखेवबाय। बर' थुनलाइ फोथाराव आइजो लिरगिरिफोरखौ थुलुंगा होनाय आरो बर' थुनलाइखौ फोजौखांनायाव आइजोफोराबो मैखोमै बिफाव लानायनि थांखिजों जोनोम मोननाय बर' आइजो लिरगिरि गौथुमा बर'नि थुनलाइ सोरजिनायाव गोख्रोङै खामानि मावबोगासिनो थानायखौ नुनो मोन्दों। बर' आइजो लिरगिरि गौथुमनि गेजेरजों दासिम गोबां लाइमोन गोदान गोजाम आइजो लिरगिरिफ्रा गाव गावनि सानस्रि आरो रोंगौथिजों थुनलाइ सोरजिनो जायगा मोन्दों। बेबायदिनो गुबुन गुबुन आइजो लिरगिरिफोरनि लिरबिदांजों बोसोरफ्रोमबो बर' आइजो लिरगिरि गौथुमा गाम्बारि मुंनि लाइसि दिहुनबोबाय थादों। देग्लाय बोसोरावबो 23थि बिसाननि गाम्बारि लाइसिखौ दिनै क'क्राझारनि बालागाव फारवान गामियाव मोनसे हाबाफारि खुंनायजों बेखेवनाय जायो। दिनैनि बे लाइसि बेखेवनाय आरो जुथुमनाय हाबाफारियाव बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लानानै बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि थरेन बर' आरो गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि फकलर रिसार्च बिफाननि प्रफेसार डक्टर अनिल बर'आ गाम्बारि लाइसिखौ बेखेवनानै होयो। मख'नो गोनांदि दिनैनि बे गाम्बारि लाइसिखौ बेखेवनायनि लोब्बायैनो गोदान गोजाम आइजो लिरगिरिफोरनि सुजुनाय गासै गां 11 बिजाबफोरखौ बेखेवनाय जादों। बर' आइजो लिरगिरि गौथुमनि दानथामारि लाइसि गाम्बारिनि 23थि बे बिसानखौ जों बेखेवदों आरो बेजों लोगोसे जों गां 11 गावारि बिजाब पार्सनेल बिजाबबो बेखेवदों। दा बेवहाय जोंनि बर' आइजो लिरगिरिफ्रा बुंनो थाङोब्ला बे बर' आइजो लिरगिरिखौ दानायनि उननिफ्राय एसे जोबोद गोसो गुदुं जानानै आवगायबोगासिनो दङ। गाम्बारि लाइसियावथ' दानथामनि उन ओंखारो नालाय बेहायथ' लिरखायोआनो आरो बेनि बादैबो गाव गावनि बिजाब सेल्फ पाब्लिकेशन बेबादि ओंखारबोगासिनो दङ। आथिखालनि मुगायाव दिहुनगिरिफ्रा दिहुनो नाथाय फरायगिरिफोरनि आंखाल जानानै फैबाय बायद'। एसे नोंथाङा ज्येष्ठ लिरगिरि फरायगिरिनि आंखाला जोंनि थुनलाइयाव गैया नङा दङ। गुबुन थुनलाइयाव माबायदि आं बारा मोजाङै बुंनो रोंनाय नङा, नाथाय जोंनि थुनलाइयाव मोनसे अजद होबोबाय थादों जे फरायगिरि गैया होननानै। आं बुंनो सानो जे फरायगिरि गैयैनि मोनसे जाहोना जानो हागौ जोंनि थुनलाइयाव पाब्लिशार गैया आरो डिस्ट्रिबिउशननि मोजां राहा गैया। हयथ' बेनि थाखायनो बिजाबफ्रा सौहैया। जों जायफोर बिजाब दिहुनो बांसिनानो सेल्फ पाब्लिकेशन गावनो गाव दिहुनो आरो जिहेतु फाननायनि बा डिस्ट्रिबिउशननि बेबादि मोजां राहा बा मोजां खाबु गैयैनि थाखाय जोंनि बिजाबफ्रा बारा गोसारनो हाया। जानांगौ बेबो मोनसे जाहोन जायनि थाखाय मानसिफोरा फरायनो लुबैनाय बिजाबफोरखौबो फरायनो मोना आरो बेनि थाखाय फरायनायाबो एसे खम जालाङो। नाथाय आं सानो जे पाब्लिशार जोंनाव सासे सानैल' पाब्लिशार थायो, नाथाय पाब्लिशारनि गेजेराव जुदि मोनसे कम्पिटिशन जायोबा गोबां पाब्लिशार ओंखारोब्ला बा मोजां डिस्ट्रिबिउशन राहा थायोबा हयथ' बे फरायनाय हुदाया बांगोन। लिटारेसारजों लोगोसे गुबुन गुबुन बिथिङावबो आइजो इनभल्भमेन्टआ बांबोगासिनो दङ बायद'। बे बिथिङाव मा फोरमायनो सानो बायद'? नुनो मोनो जोंनि आइजोफोरा थुनलाइजों लोगोसे गुबुन गुबुन बिथिङावबो एसे आवगायबोगासिनो दङ। साख्रि बाख्रियावबो जों नुनो मोनो। दाखालिसो APSCनि जे रिजाल्ट, मेइननि रिजाल्ट, बेहाय आङो सानदोंमोन अलमस्ट 30निफ्राय 33% आइजोफ्रानो क्लियार खालामदों मेइन्सखौ। बे हिसाबै आइजोफ्रा उन जानानै थायाखै, आवगायबोगासिनो दङ। साख्रि बाख्रि फरायनाय जों बड'लेण्ड इउनिभार्सिटि आवनो नुनो मोनो बर' बिफानाव हिनजावफ्रासो बांसिन। थिग बिब्दिनो गुबुन गुबुन बिफानफ्रावबो जेरै एडुकेसन बा बेबायदियाव जोंनि फरायसालिमायावबो जों नुनो मोनो जे फरायसुलिनि अनजिमायासो बांसिन। दा बे जिनिसखौ जोंनि बर'नावल' नङा, हयथ' गुबुन हारिफोरनावबो हिनजावफ्रा बेबायदिनो सिगांनिफ्राय एखे बांसिन आवगायबोगासिनो दङ फरायनाय मानाय बेबायदियाव। मानो होननानै बुङोबा दा मानसिफोरनि बा बिमा बिफानि समाजनि साननाय हनाया सोलायबाय। सिगाङाव आइजोफोरा फरायोमोन, खालि जे मोनसे हाबानि डिग्रि हिसाबै फरायोमोन, नाथाय आइजोफ्राबो दा समान हौवाफोरजों गाव गावनि केरियार दानो ओंखारबोगासिनो दङ। बेनि थाखायनो जिहेतु बेबायदि उदांस्रिखौ मोनदों न'खरनिफ्रायनो होन समाजनिफ्रायनो होन, बेनि थाखायनो हयथ' आइजोफ्रा बेबायदिनो दावगाबोगासिनो दङ।
जोङो बर' आइजो लिरगिरि गौथुमखौ जागायजेननायनिफ्रायनो जों गावनो जों एसे एनै रां खांलायलायनानै बेबादिनो सालायबोगासिनो दङ आरो जों जोंनि गौथुमखौ रेजिस्टारबो खालामबाय नाथाय जोंहा दा गावनि अफिसबो गैया आंनि न'आवनो लाथ' मावख' खालामनानै जोङो अफिसखौ सालायगासिनो दङ आरो बेबादिनो जोङो दानथामारि गाम्बारि लाइसिखौबो बेबादिनो माबानिफ्राय मावफुं सोद्रोमाफोरनिफ्राय फैसा खांलायलायनानैसो जों दिहुनो नाथाय मोजां बाथ्रादि जोंहा 2020 मायथाइयाव जोङो ट्राइबेल रिसार्चनिफ्राय जोङो मोनसे राङारि अनसुंथाइ मोनदोंमोन जोङो गांद' बिजाब साफायदों बिनि उनाव आरो थांनाय बोसोराव 2022 मायथाइयाव जोङो BTCनिफ्रायबो जोङो राङारि अनसुंथाइ मोनदों गाम्बारि लाइसि साफायनायनि थाखाय आरो माखासे बिजाब साफायनायनि थाखाय बे बारावबो जोङो गाम्बारि लाइसिजों लोगोसे गांजिसे बिजाब दिहुनदोंमोन थांनाय बोसोराव दा थेवबाबो जोङो दा जिहेतु जोंहा जोंनि गावनि अफिस गैया गावनि हा गैया ओंखायनो जोंहा बिराद जारला जानानै दङ आरो जोंहा मोनसे सिमां दङ जे जोङो बर' आइजो लिरगिरि गौथुमनि थाखाय जों जुदि एसे हा मोनोब्ला जों बेवहाय जों अफिस लुगोन आरो जोंनि लाइब्रेरि लुगोन आरो जों मोनसे आर्काइभ खालामनायबो गोसो दङ थिग बिदिनो गोजाम जिनिसफोरखौ गोजाम आगर आखाइ बा गहेना पाति बर'नि बेफोरखौ जों बुथुमलांनायनिबो मोनसे जों प्लेनिं लादों आरो बेफोरनि थाखाय जोङो गेजेर गेजेर जों बेबायदिनो जों माबाबो खुंखांबाय सिम्प'जियाम सेमिनार बेबायदिबो खुंबाय थायो जों जोंनि गेजेराव दा बे बाथ्राखौ बे जिनिसखौ मावफुंनोब्ला जोंहा जोंनि बे सिमांखौ जों जाफुंहोनोब्ला जोङो एसे सरकारनिफ्रायबो जों माने सुंथानायखौ लुबैयो बिथांमोनहा जुदि जोंनि थाखाय बिदिनो हा होयोब्ला बा बेबायदिनो राङारि अनसुंथाइ जों बिथांमोननिफ्राय मोनोब्ला जों बे खामानियाव आवगायनो हागोन आरो जों आसा खालामो जे बिथांमोनहा होगोन जों आथिखालनि सरकारनि फारसे मा खालामनो सानो बायद' बे बिथिङावहाय बिथांमोनहा जोंनो आं दहायनो बुंखांबाय थांनाय बोसोराव जोंनो बिथांमोनहा राङारि मदद हरदोंमोन दा जों बेजोंनो गाम्बारि लाइसिखौ जों साफायगासिनो दङ आरो जोङो बेबायदिनो जोंनि बर' आइजो लिरगिरिफोरनि जोङो खन्थाइ जथाइ सल' जथाइ आरो सावराय बिदां जथाइबो जों दिहुनदों आरो माखासे गावारि बिजाबफोर जाय बिथांमोनहा आइजो लिरगिरिफ्रा गाव हारसिङै बिजाबखौ दिहुननायाव माने एसे खस्थ' जायो बिथांमोननि बिजाबखौबो जों साफायनानै दिहुनदों दा बे हिसाबै बिथांमोनहा जोंनो अनसुंथाइखौ होदों आरो जों आरो माने आरो बिथांमोननि खाथियाव जों आरो बुंनो सानो जोंनो आरो एसे जुदि बेबायदिनो जोंखौ सुंथाबाय थायोबा जोङो राव थुनलाइनि थाखाय जों आरो खामानि मावबावनो हागोन बे अनसुंथाइ बुब्लियाव जों नुनो मोनदों गोबां इयुथ जेनेरेसन जायफ्रा लाइमोन लिरगिरिफोर बिथांमोनहा खौसे बाहागो लानो सानो बायद' जों नुदों जोंनियावबो जोंनि बर' आइजो लिरगिरि गौथुमाव जों दाखांनायनि उनाव गोबां बेबायदिनो गोदान लिरगिरिफोरबो बेबायदिनो सोरजिनो जों हादों जों बावैसो आं बेखौनो मख'नो लुबैदों बावैसो साहित्य एकाडेमि लाइमोन बान्थाखौ मोननो हादोंमोन माइनावस्रि दैमारिया बिथाङा सासे जाखांफुनाय लाइमोन लिरगिरि आरो बुंनो थाङोबा जोंनियावनो जोंनि आफादनि गेजेरजोंनो बिथाङा गावनि मुंखौ एसे गोसारहोनो हादों बा बेहायनो जोंनि बे गाम्बारि लाइसियावनो बिथाङा रेगुलार लिरबाय थादोंमोन जेला बिथाङा इउनिभार्सिटियाव फरायदोंमोन दा बे हिसाबैनो जोंनाव गोबां माने बेबायदि लाइमोनफ्रा बाहागो लायो इउनिभार्सिटिनिफ्रायबो दिनै एसे बाहागो लानाया एसे खम जादों थेवब्लाबो जों नुनो मोनो जे लाइमोनफोरा गोबाङानो बाहागो लायो आरो बिसोरनो जों जुदि जौसां होनो हायोबा बिसोरखौ जों जुदि सुंथालांबाय थानो हायोबा थुलुंगा होलांबाय थानो हायोबा हयथ' बिसोरबो सानसे समाव बेबायदिनो मोजां लिरगिरि हिसाबै गावसोरखौ फसंथानो हागोन जिहेतु नोंथांनि बे बिजाबाव एसे आलादा रोखोमै एसे नोंथाङा लिरनायखौ जों नुनो मोनदों एक्सप्लेनेसन खालामनो हागोन नामा बायद' जिहेतु दिनै आङो आंनि 7थि खन्थाइ बिजाब बेखेवदों बिजाबनि मुङा खन्थाइनि सानाव गंसे रेस्टुरेन्टआव बे खन्थाइया आंनि गोलाव खन्थाइफोरनि जथाइ बेहाय आं खालि गोलाव खन्थाइफोरखौल' होनाय जादों सिगांनि जथाइफोराव जे बारा गोलावद्राय मोननानै बिदिनो गालांबाय थानाय बेफोरबायदि खन्थाइफोरखौनो आं गासै बुथुमजोबनानै आङो बे बिजाबखौ दिहुनदों बेवहाय दोंसे थारैनो बेवहाय जोबोद गोलाव खन्थाइ मोनसेबो दङ मोनसे खन्थाइया गासै 204 सारिनिबो खन्थाइ दङ बेनो लावसिन खन्थाइ
ओमफ्राय बेवहाय जिहेतु गोलाव खन्थाइ होननानै बुङोब्लानो एसे माबायाबो एसे आलादा जाहैयो मानो होनबा गोलाव खन्थाइयाव मोनसे थिम लानानै बांसिन लिरनाय जायो आरो माबा मोनसे सल' खोन्थानाय बा गावनि बाथ्रा बुंफोरनाय बा माबा मोनसे थिमनि सायाव लिरनाय बेफोरनि मोनसे खाबु थायो गोलाव खन्थाइयाव नंखायनो बे नोजोरै आंनि बे खन्थाइखौ जिहेतु गोलाव खन्थाइ बेयो खालि गोलाव खन्थाइल' दङ बाहाय जथायाव ओंखायनो बेखौ एसे आलादाखौनो बुंनांगोन थावनाया एसे आलादा जानो हागौ बियो